Veer Bikram, Bubagra, Veer Bikram, Veer Bikram, Bubagra, Veer Bikram, Veer Bikram, Bubagra, Veer Bikram, Veer Bikram, Bubagra, Veer Bikram. Thwima nang phunuk lang na Veer Bikram, Bubagra, Veer Bikram, Veer Bikram, Bubagra, Veer Bikram, Veer Bikram, Bubagra, Veer Bikram, Veer Bikram, Bubagra, Veer Bikram. Khumulwng sini honorable EM Rajesh Tripura tebi sini MDC Borom Ganang Kones Diploma sini ex EM Borom Ganang Chandra Rupini tebi sini YTF ni leaders role IWF ni leaders role o am sini joto takuk tebi hoksona hamjama rowei tini jeng sikon to ni bisi tepano jeng Maharaja Bikram Thwima ni salno jeng Palaikha tabok bai 76 year kawi thangkha sini Maharaja Bikram Thwima ni jeng ek somoyo ma haingoi thangkha sini raja Maharaja rokno jeng hayamangno sajakmani khanawi phaikha sini Maharaja rok asaimani Thwimani bono jeng ek somoyo pawi thangkha jeng ADC hafang phaimani yagolo jeng sini ADC bo Maharaja Bikram asaimani salo jeng holiday bo declare khaikha tei mahaike jeng Thwimani salo bo jeng thangnai bosoro sikon te khepano Palaikha phainai salo bo jeng palainani nangnai palailainai tanikhe jeng sini sinimung sini Maharaja baisi jeng jotono salai tongo 184 jona raja Maharaja sini Tripura habo sason khai thangkha amon baisi jeng sini ha honoi asuk gorbo khai proud khai jeng gosiwi tongmani ek somoyo jeng pawi thangkha je sini raja rokno Karl Marx ni jonamdin palaiwe Lenin ni jonamdin palaiwe teibo kwangma
फादार हास्तेनि बा बिच्छुनि महापुरुषरनो चिनि हास्तेव फोर्स खायै जोंनो सिरजाखा पालायरजाखा हाइङै थांखा फेबा जों ताबक हिस्ट्रिनो जों रिबाइक खायवनि नांनाय तेबायसा जों किफिलै तबनानि नांनाय चिनि महाराजा प्रदुर किशोरनि नेतृत्वे जों ताबक चिनि लाइबुमानो हायनि हाय किफिलै तबलायनायनि बागै जों साखथालाय दङो साक्सेस होनाय जों आसा खालायो तानिके जों पहिलाव जों चिनि चिनि मुंनो सिग्रानि नांगौ दिनै जों महाराजा बीर बिक्रमनो सिनिलिया बनि आमल जों त्रिपुरा हास्ते बुसुक डेभलप ओंनि दंमाने ओंखा आफ्रो जराव समसामयिक काल चिनि त्रिपुरा भारतवर्षनि जतनि छाय डेभलप को हाइखे आगोई दंमाने चिनि महाराजा बीर बिक्रम मॉडर्न आर्किटेक्चर होने होजागो आगरतलानि पूरा शहर बने डिजाइन खालायो रोडनि डिजाइन खालायो हाइखे खायथांमाने बनि आमल स्कुल सारा त्रिपुराव जे स्कुल दंमाने समसामयिक काल भारतवर्षनि कुनो हास्तेव हाई स्कुल करै चिनि त्रिपुरा सालुकुरनो लेखा फोरोंनायनि बागै शिक्षा बेबस्थानो उन्नयन खायनायनि बागै आजराव 200 नि साय गोबां महाराजा बीर बिक्रमनि आमलसि शहर अंचल 200 नि साय स्कुल गोबां चिनि महाराजा बीर बिक्रमनि आमल चाइते एयारपोर्ट दंमाने दिनै जों कायसासि एयारपोर्ट नुसियो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट हिताबक नंमाने ते तीनता कमावै थांखा दिनै चिनि महाराजा बीर बिक्रम टेक्सा कदक थांखा हिंके म दायतिनो चराइबोनो थेवि थांखा 39 बছरनो बजरि 20 बছर बा 30 बছर थांखा हिंके दिनै चिनि त्रिपुरासानि लुकुरक ताबहाय जों जाल मा तंगला खामो बनि वानसंमो बनि नाहरमो बनि त्रिपुरासानो रखा खायनायनि डेभलप खायनायनि बनि वानसंमो जे महाराजा चिनि पंचत्रिपुरनि रिजार्व खायकलां माने अ जागाव फाटार हास्तेनि कुनो लुकुरकनो तंथाय मारया हाय होनै रयकलां माने दिनै बनि आइडियोलॉजी बा एडिसी खा दिनै एडिसी चिनि त्रिपुरासानि बागै छनाजाखा फेयाबा जों जे भारतनि संविधाननि मुताबिक दिनै मा थाइदंमान दं मा यांगै दं ओ जराव जों हास्तेनि जत लुकुरक सिलायबानि नांगो बुसिलायबानि नांगो पहिलाव जों चिनि मुंनो मा सिनिग्रानाय बनि पराय जों प्राउड फील मा खायनाय बे जों चिनि राइट्स नो किफिलैनानानि बागै महाराजा बीर बिक्रमनि आइडियोलॉजीनो जों सोलोंबै थांलायनाय ग्यां जत लुकुरकनो हायनो हाय कबंनानि मुसुगो हायदे जों चिनि मुंनो दैबो फुवारलायनाय आसक सावैनो जतन हामबाय खुलुमबाय।